जाबाथाय जाबाय फिरिनानैसो जालांजोबखागोन बे बैग्रि बागाना सोरनि आं दा थार खोथाखौ नोंसिनो खोन्थागोन आरो बबे जायगायाव दं बे बैग्रि बागाना आं बेखौबो आं नोंसिनो खोन्थागोन थ' लोगोफोर नोंथांमोनखौ बरायलायबाय नैबे आंनि गोदान भिडिअ'आवहाय आरो नोंथांमोनाबो बरायजानायजों लोगोसे जोबजासिम भिडिअ'खौ नायना हो दिनै जोङो मोनसे जायगायाव फैदों आरोना बिटिआरनि सिङाव थानाय आरोना बैग्रि बागान एकदम बैग्रि गोजाखा आरोना बेखौ आङो नोंसिनो दिनै दिन्थिगोन आरो नोंथांमोनाबो नायना होलां दिनै जोङो सेंग्राफोर गोजा फैदों आरोना बे बैग्रि बागानावहाय नोंसिनि इसिबां हायो इसिबां बैग्रि बागानखौ आं खोन्थागोन मा रोखोम दङ आरोना बैग्रि बागाना होमब्ला भिडिअ'खौ नायलांबाय था आरोना नोंथांमोन दाननो नाङा आरोना नायदो एकदम माबा जन हेमब्रममोन जांगिनमोन ओमफ्राय नाफाम आरो हरै दंबाव ओमफ्राय नै गुदुंनि राजा दा गारिबो गैजाया नालाय मामोन रायजोफोर मिथिबाय लोगोफोर माबाजोंनो ट'ट'जोंनो फैदों आरोना राभानि भाषायाव ट'ट'आ बिराद गाज्रि जायो आरोना होमब्ला भिडिअ'खौ नायलांबाय था नोंसिनो आं दिन्थिजोबगोन आरोना बैग्रि बागानखौ जोङो लोगोफोर मोनफैबाय आरोना जायगाखौहाय ओमफ्राय गारिखौहाय जोङो बै दखानाव गारबोबाय माने बाला गोजा नालाय बुस्थुआ आरो दैबो बारनांगौ माबा बागानखौ मोननो बैग्रि बागानखौ बेनिखायनो जों गारिखौ गारबोबाय आरोना दैया नायदो नै मोनफैबाय आरोना नैबे दैखौ बारनांगौ दा जों थाबायगासिनो दं आरोना लाखावल' थाबायखानांगौ एकदम बैग्रि बागानाव फैब्लाबो देन्जार गुवार खय बिगा जाथावथाव बियो प्रमेश बैग्रि बागाना बेखौ बुंनो थाङोबा फोथायनाय नङा मानसिफ्रा नों सानना नाय डाइरेक्ट बिनिफ्राय हाजारसिम कमप्लिट दा बेसेबां जाथावथाव गैयालाबो बेखौलाय 20,000 10,000 बिगालाय मारै 100 200सो होननांगौ बिदिसो फोथायनायसो नङा फोथायनाय आरोना नोंसोरो गाइसमोन फोथायनाय नङा ओमफ्राय जायफ्रा फैनानै नुफैबाय आरोना बे माबाखौ बैग्रि बागानखौ बिसोरो मोनथिगोन आरो जायफ्रा नुवाखै दिनै नायनो हागोन आरोना बेसेबां बैग्रि दं 30,000 40,000 बिगा दं बेवहाय 500 बिगा बैनिया गैया गुसेबल'खानाया बैयाव थालिर गायदोंना 500 बिगा मा साननानै नायदों आरोना गाइसमोन एकदम ओरैनिफ्राय एकदम ओरै दंजोबो आरोना बैग्रि बागाना बै हाजो नुहुरनाया माबा भुटाना बिसिम जाखागोन आरोना बे बैग्रि बागाना ओमफ्राय बे दैखौ बारनांगौ बे दैनि ओरै बारैहायबो दङ दंनाया ओमफ्राय ओरैहाय बांद्राय गैया आरोना ओमफ्राय हरै दै बारनानै दा नायदों बिसोरो मा रोखोम दं आरोना जों बे दैखौ बारसिगोन थान्दा मोनाखै इमरम थान्दा मोनदों गुसु गुसुनो जों बे दैखौ बारखांबाय गुन्दुमोन दा जों थांसिगोन ओरैहाय आरो आवगायबावनांगौ होमब्ला मोनहैसिगोन आरोना बे बैग्रि बागानखौहाय दैयानो बिराद थान्दा आरोना बरफ बायदिखा दैया माने ओरैहाय गोथौ नङा बियो थौदो दा मोनबाय गाइस माबाखौहाय जायगाखौहाय मोनहांहां जाबाय बेजों जों गाखोसिगोन ओमफ्राय हरै नुजाहैगोन आरोना हरै लांदां दङ माबाजोंहाय हरै बारिहाय लांदां दङ जोंबो थांनानै बैग्रि बागानखौ एकदम माबाल' आरोना गाहाय मानसिजों समान समानल' जायो बेखौ जों नोंसिनो दिन्थिहैगोन अब्ला जोङो भिडिअ'खौ दोनथ'नि ओमफ्राय जों बे बागानाव थाङो आरोना थारैनो लोगोफोर जोङो फैयै बैग्रिनि बागानखौ मोनफैबाय आरोना दा नोंसोरो नायदो बैग्रि बागान नंगौना नङा थगायदों सानदोंना नोंगौ सानदों नायबासो एबारसो मोनथिसिगोन आरोना नोंसोरो नायदो बैग्रिया मोनहांबायानो माथो नै बेबो गोलैलायबावोसो नै आयु गिजायो गोमोनानो गोलैलायबावबाय दाजासो होनदों गोखासो नंगौ नङा जाखो जाङिनो बुंनायालाय लागाव फार्स्ट टाइमावनो गोखाखौ मोनजेनबाय जानो ओमफ्राय नैबेबो नै बैग्रिया बेबो गाहाय आरोना नै बे फिथाइयानो गैया दाबोनो माबाया बैग्रिनि फिथाइया दाबोनो मोनाखै आरोना मोजाङै दाबो गोथाङैनो दं नै जेरावखि थाङा मानो ओरै थाङा मानो गासैजोंबो बैग्रि नुजोबगोन आरो नोंसोरो ओरैबायदि बागान 400-500 बिगाजोंसो सुजायो आरो बे माबाया बैग्रि बागाना दा आं नोंसिनो खोन्थागोन बै बैग्रि बागाना सोरनि आरोना बे बैग्रि बागाना सोरनि आं दा थार खोथाखौ नोंसिनो खोन्थागोन आरो बबे जायगायाव दं बै बैग्रि बागाना आं बेखौबो आं नोंसिनो खोन्थागोन भिडिअ'खौ नायबाय था एसे जों बेरायनानै लाबावनि आरोना ओमफ्राय आङो भिडिअ'खौ माबाखौ
जायगाखौ खोन्थागोन आरो बैग्रि बागाननि मा बिगोमाखौबो खोन्थागोन आरोना नायसाय नै दाबोनो बैग्रिया माबायाखै आरोना दाबोनो मोजां मोनाखै दा नभेम्बर डिसेम्बरनि बिदिनो 20-25 थारिखफ्राव बिदियाव साफा गोमोनल' नुजोबो आरो बिलाइ माबा गोजाल' नुगोन आरोना बिलाइखौ नुलायनाय नङा गोजाल' नुजोबो आरोना मोननायखौहाय नायदो बैग्रि खि बैग्रिनि अभाब गैया गुदुंनि राजाखौ जाखांबाय नामा नायदो नै दाबोनो मोनाखैलै बांद्राय बैग्रियानो जेब्लानाखि जानुवारि डिसेम्बर जायो होमब्ला नायदो आरो बे बैग्रिखौ रावबो जाब्लाबो जास्लाबनो हानाय नङा आरोना जेरैबो थां जेरैबो बैग्रिनि आंखाल गैया मा रोखोम जानो आरोना नोङो मा साइसनिखौ जानो गिदिर साइज जानो ना फिसा साइज जानो ना गोखानि जानो ना गोदैनि जानो ना गोबाबनि जानो ना बाला साइज जानो मा रोखोम साइज जानो आरो बाव फैबाथाय नों जानोसो आंगायगोन सोरबा बस्था लांनानै फानहैयो आरोना बिनिफ्राय आपेल बायदि गथा जानो ना थालिर बायदि गोलाव जानो नोंसोरलाय गासिबो मोनजोबगोन नामा जन हेमब्रम दा माखासे मोनफैदों नै जोंना जन हेमब्रमा मोनबाय गोदै ना माथो गोदै जानो गोथाव वाव भेरि डेन्जारेस खासो बोरमानि सायख'नाया आयो बायगोन गोखासो हलाय थाइसे हलाय जानायनि नंगौना नङा जोंनि ओरै चौधुरीघाटनि बैग्रियानो गोखा जाबालाय गैला गोखासो बार नंमारगौ वाव भेरि डेन्जारेस हेमब्रमनि सायख'नाया हेमब्रमनि बैग्रि सायख'नाया एकदम गोखामार फाग्ला जाजाया बिनि बैग्रि मा सायख'नायखौ माबायानो हिनजावानो गोखासो जागोन बेना गोथाव नामा आच्छा नंमारगौ फान्टास्टिक बिरि टेस्टि खिदार रे लामा हेमब्रम नों बायदिखौ खिथाया माथो हनै गोनांफ्रा नों बायदिखौ खोन्थाया माथो फाग्लाना नाफामना रायलायलायखायाखिसै एकदम खानाया मा रोखोम टेक्स मोनदों नोङो बिराद गोथाव भेरि टेस्टि दा जोङो फैयै नैबेवहाय फांसे बिफां गोमोन माबा बागानथ' नङा आरोना गोमोन मोनफैबाय आरो जों दा जों बेखौ जागासिनो खानानै जाङिनाथ' बिराद टेक्स मोनदों नामा बे दंबाव गोमोना दंबाव माहायबाफोर दंबाव जानो हागौ जों नागिरगोन आंना मबाइला गोमोना साइलै जायानो जाबाथाय जाबाय फिरिनानैसो जालांजोबखागोन जनि हेमब्रमा मायोना हरै हाननानै बायगोन नै फिरिनायखौ मालायनानै जिरायलायनांगौ ओमफ्राय बोरै आयो समावनो हायै ना बडि साजोबखोनो होनदोंमोन नामा नोङो जाङियान बडि साजोबदों होनदोंमोन नामा नायदो नै गाइसमोन बैग्रिया थारैनो जों लागोआव बिदिबो बैग्रि मोनजायो आरोना बैग्रिबा बैग्रि थाइगिरबा थाइगिर थिंख्लांबा थिंख्लां नाना रोखोम फिथाइ मोनजायो आरो जों लागोआवहाय बायदि बिदिखायनो बायदि जायगायावनो आंखौ गिजोबो आरो बे बड'लेण्डसो गाइस सोर बैग्रि जायोब्ला बैग्रिखौ जानानै बेगरखौबो गारा आरोना ओरैनो मन'यो सोर आं हयले माबा गारा आरोना बैग्रि बेगरखौ एकदम जाबाय उदैयाव थांथारनांगौ बियो खिनाय समाव खिलामाजों गहोथारखायो आङो माबाखौ आरोना बैग्रि बेगरखौहाय ओमफ्राय जोंना जन हेमब्रमा गारो ना माथो नोङो बैग्रि बेगरखौ गारो आं हले गारा जाबाय गारबाय जाबाय मन'बाय गारबायलायनो एकदम फिसाबो दं आरोना बैग्रियानो सोरनाबा बैग्रिया सोरनिबा अबेबा जिल्लायाव अबेबा डिस्ट्रिक्टआव बिदि बैग्रि बिफां हायावनो फिथाइ थायग्रा दङ देखायना हो फिथाइ दंना गैया देखायना हो
बे फिथाइ गैया दङ फिथाइ गैयालै बियो दङ दं नै दंखायो ना लेवालायबावसो बैग्रि लेवा औ आं दहाय होनदोंमोन ना बे जायगाया माहाय आरो सोर गायनाय बे जायगायानो जाहैबाय रायमना नेसनेल पार्कजों फैब्लानो बेखौ लोगो मोनो आरोना माने हरैहाय मोनखागोन गामिफ्राव सोंबानो जायफ्रा मोनथिबाय बिसोरो मोनथिखाबाय जानो हागौ ओमफ्राय जायफ्रा मोनथिया बे जायगाखौ बेखौनो होनो बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लानि रायमना नेसनेल पार्कजों फैयोब्ला संकस होननाय मोनसे जायगाखौ माबायो आरोना संकस होननाय जायगा बुङो आरो बेखौ संकसआव फैब्लानो बेखौ मोनखागोन आरोना खिन्थु दै बारबोनांगौ एसे ओमफ्राय नैबे साइडजोंहाय जाबाय वेस्ट बेंगल ओमफ्राय बेजोंनो जाबाय बे साइडजों जाबाय जोंनि बिटिआर आरोना माने बड'लेण्ड होननानै बुङो आरोना बेनो बे सिमनायावहाय बे बागाना दं आरोना बिसिबां दं बेखौ जोंबो बुंनो हाया आरोना गोगोम दंखायो ओमफ्राय बेखौ रावबो गायाखै बियो गोदोनिफ्रायनो जों गैयि समनिफ्रायनो बियो बैग्रि बागाना दंखायो आरोना होमब्ला नोंथांमोना मोनथिबाय जानो हागौ दा जोङो ओरै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोङो नैबाव मोनफैबाय आरो नैबे दैयावहाय बेनो देरसिन दैया देन्जार गोथौ जाखागोन इयो दैयाबो नै गोथांल'खा बे दैखौ बारनांगौआ नाव नोङाला बारनो हानाय नङा आरोना बे दैखौ बारबाथाय ओरै वेस्ट बेंगल गोलैबाय हमबानो साहा बागान गोजा आरोना सोरबा थाङाबा मबाइल लाखिथ'लै बासायलांसै जों बासायलांसै ओयावसो बारहैगोन नोङो जनिब्र' बिनिफ्रायबा अबावसो बारहैगोन गैया बै दैखौ दाहार नुवा बाबु माबा नुवा गोजौआव सिङावसो दाहार जायो बिदिया बेनो जाहैबाय वेस्ट बेंगल दा नोंथांमोननो देखायफैबाय जों बे दैखौ बारला आरो नोंथांमोना बैग्रि बागानखौबो नुबाय आरो बैग्रि बागाना बबे जायगायाव नोंथांमोननो खोन्थाखाबाय सोरबा भिडिअखौ वेस्ट बेंगलनि नायदोंबा आरोना भिउखौ देखायखाबाय नै फोथायनाय नङा आरोना फोथायनाय नङा भिउखौ नायनानै ला वेस्ट बेंगल बेनो ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय भुटान ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय जोंनि बिटिआर ओमफ्राय गासिखौबो मोनथिबाय जानो हागौ नोंथांमोना ओमफ्राय भिडिअखौ बेहायनो दोनथ'नोसै जोङो दा बिनिफ्राय डाइरेक्ट थाबायसिगोन न' फारसे आरोना ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै दोन बेफोरबायदि भिडिअखौ नायनोबा आरोना आरो भिडिअखौ नोंसिनो मा रोखोम नामागौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बिदिब्ला दोनथ'बाय आरोना भिडिअ बारनो हानो ना हायो हानाया आयौ गोगोद रिमिनखायो नै दैया माबायाबो अन्थायाबो जेबो नङा बारनायाथ' बारनांगौबा मालानो गोमागोन बायदिसो मोनदों आं